बे क'क्राझार कमार्स कलेजाव जोङो दिनै दंफैयो। बे DMIT टेस्ट डार्माट'ग्राफिक माल्टिपल इन्टेलिजेन्स टेस्ट होननाय बे जि गोनोखोआरि आदबजों दिहुननाय जे मोनसे जि टेस्ट सासे गथ'नि बे फिंगारप्रिन्ट लानायनि गेजेरजों सासे गथ'नि जे मावनो हानाय फरायनो हानाय जे बिनि जे गोहो बे गोहोखौ माने मोनसे एसेसमेन्ट खालायनायनि जे मोनसे जे गोनोखोआरि मोनसे आदब बे आदबनि मा होनो हाबाफारि लानानै जों फैदों। आरो दिनै बेहाय थानाय जेसेबां 11 and 12 क्लासनि जे स्टुडेन्टफोर बे स्टुडेन्टफोरखौ फ्राय टेस्ट खालायनाया जोब्बायानो। आरो बेबादिनो जोङो आरोबाव जोङो गुबुन गुबुन जे फरायसालिफ्राव जोङो थांनायनि जोंहा माने गासिबो जे प्रग्राम बे जागासिनो दङ। दिनै जोङो हयथ' बिनि उनाव गाबोन जोङो गुबुन मोनसे स्कुलाव हायार सेकेन्डारि स्कुलाव जों थांगोन। दाखालि जोङो क'क्राझार गभ कलेजाव जों खालायखांबाय। बिनि उनाव जोङो बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो नैबे कमार्स कलेजाव दिनै सफैबाय। आरो दिनै जों बिनि गेजेरजों जों बेखौनो जों खालायनो सानदों जाहैबाय जे जोंनि जे बेसेन होनाङा जासे जोंनि बे BTR सरकारा जि मोनसे बे सोलोंथाइनि बेलायाव मोनसे मोजां मोनसे सोलायनाय आरो गुन गोनां खालायनायनि थाखाय जे मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जोबोद माने बाख्नायथाव। आरो बेजों जोङो जोंनि फैगौ समाव जोङो ओरैबायदि मोनसे सोलायनाय जों नुगोन जे जोंनि बे जुजिनांगौनि जे बे मुगायाव जुजिनो हानाय जों गथ'फोर जों दिहुननो हागोन जोंहा फोथायनाय दङ। दा जोङो बेजोंनो जोङो जिहेथु जोंनि गथ'फोरखौ माने बबेथिङै बबे कर्सफोरखौ लानानै फरायोब्ला साबसिन माने जों फिथाइ मोननो हागोन बेखौ जोङो बे DMIT टेस्टनि जे रिपर्ट जे फैगासिनो दं रिपर्टआ जोंहा बे रिपर्टआ हयथ' माखासेया जोङो प्रिन्ट जाखांबाय आरो जोङो माखासे आरो प्रिन्ट जाबावनांगौ दंखाय जों दाबो रानथ'वाखै। जों एसे माखासे साननि उनावनो जों बेखौ रानसिगोन। आरो बे रिपर्टखौ नायनानै जोंनि गार्जेनफ्रा जोंनि गथ' गथायफोरखौ माने बबे कर्सआव फोरोङोब्ला साबसिन जागोन बेखौ थिरां खालायनो हागोन। आरो बेबादिनो जुदि सोलोंथाइखौ जुदि होनो हायोब्ला गावबा गावनि गथ' गथायफोरखौ फ्रायनो जोबोद मोनसे मुलाम्फा गोनां फिथाइ थायनो हाथावथाव मोनसे जों सोलोंथाइखौ मोननो हागोन। थ' बेनिखायनो जोङो बेखौ बिराद मोनसे जिहेथु जोङो BTR गभर्नमेन्टआ जोंनो बे बिबानखौ होनायलाय जोंबो माने मेङाजासे जोङो गासैबो BTR ओनसोलाव जोङो निफ्राय बे संकस दैमासिम जेसेबां जोंनि एरिया दङ जोंनि BTRनि बे एरियाखौ लानानै जों गासैबो थानाय 7 लाखनिबो बारा जे गथ' गथायफोर बिसोरनि गासैबो जे इयुन बिसोरनि जे गोहो बेफोरखौ जों नायनो थाखाय बे DMIT टेस्टखौ खालायजोबनो जों हाबाफारि लादों। आरो जों दाहालागै फ्राय जोङो खावसेयानो जोङो खालायनो हाबाय। जों फ्राय 3 लाखनिफ्राय 4 लाखसिमनि गेजेराव जों हयथ' दा खालायफुंनो हाबाय। आरो जोङो सानफ्रामबो बेखौ कन्टिनिउसलि जोङो इलेक्सन फैबाबो जों थाथ'नाय नङा। जिहेतु बियो मोनसे इलेक्सन रिलेटेड हाबाफारि नङा। जोङो बेखौ बेनिखायनो DC बा इलेक्सन कमिशनारनिफ्रायबो बेखौ पारमिसन होखानाय जाबाय जे बेखौ कन्टिनिउस प्रसेसआव लांबाय थानो हागोन खालायबाय थानो हागोन। थ' बेनिखायनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो लाबाय थागोन। जोङो गुबुन गुबुन जोंनि प्राइभेट स्कुलफ्रावबो जोङो UN एकाडेमिफोर बादि बे स्कुलफ्रावबो जों थांगोन। दा जोङो बेबादिनो जोबोद जोङो गोजोननाय मोनदों बेफोरबायदि हाबाफारिखौ मावनानै। आरो बेखौ जोङो बाख्नायनांगोन जोङो BTR जायफ्रा सागान होनानै लाबोबाय बिथांमोना जे मोनसे गोजोन थासारि जोंनि बे BTR ओनसोलाव लाबोबाय बिनि थाखाय जों बे गासै हाबाफारिफोरखौ जों लानो हादों दिनै। आरो बे गोजोन थासारिखौ जाहाथे रावबो माने बेखौ आरोबाव गाज्रि खालायफिनो सोरबा सानदोंबा बेखौ जे जोंनि रायजो राजाफ्रा बुजायलायनानै जाहाथे बे थासारिखौ जोङो अरायबो लाखिनो हायो गोजोन थासारिखौ। आरो गोजोन थासारि थायोब्ला जोङो फरायनायावबो जों दावगानो हागोन। जों बे बोसोरबा समाव जोङो जेसेबां जोङो सोलोंथायाव दावगानो हादों जों हयथ' गुबुन बोसोरफोरनिफ्राय बिनि आगोलनि समफोरनिफ्राय जों बहुद गोजौआव दावगानो हाबाय जोंनि बे सोलोंथाइनि बेलायाव। आरो बेनो जाबाय जों मोजां थासारि गोजोन थासारि मोननायनि थाखाय। थ' बेनिखायनो गोजोन थासारिया जोंनो नांगौ। दा बेनिखायनो बेखौ जोङो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो गोरों गोरा साफ्रोमबो मानसिफ्रा माने जाहाथे बे इलेक्सननि गेजेरजों जे बे थासारिया जेन नस्थ' जाया
बे बायलाङा गोमालाङा बेनिखायनो बेखौ बयबो नोजोर होनानै जों गोजोन थासारिखौ अरायनिबो थाखाय जों लाखिबाय थानो हायो बेखौ नोजोर होनानै जों अरायबो थानाया गाहाम आरो बेजों लोगोसेनो जोंहा मोनसे जे जोंहा जे बिथांखि दंबायो बिटिआरनिनो जे दाहाल जे दाहाल बे बिथांखिया जाहैबाय 5 लाख थाखानि मोनसे हेल्थ इन्सुरेन्स जे डिग्री आरो मास्टार डिग्रीआव फरायनाय गथ'फोरनि थाखाय दा बेयो रेडि जागासिनो दङ आरो जोङो बेखौ हयथ' बे साननै सानथामसोनि उनाव जोङो हयथ' बेखौ बिनि सार्टिफिकेटखौ जों राननो हासिगोन बे प्रसेस जागासिनो दं मुम्बाइआव सार्टिफिकेट दिहुननो थाखाय थ' बेनिखायनो जों साफ्रोमबो बिनि गेजेरजों जोंनि गार्जियान आरो जोंनि जायफ्रा डिग्री आरो मास्टार डिग्रीआव फरायनाय गथ' बा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोबोद मोनसे मुलाम्फा जागोन बिसोरनि गोब्राब लोमजानाय देहानि लोमजानायनि जे फाहामनायावबो हेफाजाब जागोन सोरबाबा एक्सिडेन्टफोर जानाय बेंगुरा जाना थानायफोरनि थाखायबो हेफाजाब जागोन आरो सोरबाबा बिनो एक्सिडेन्टफोर जानानै रुंसारि जाना थाङोब्ला बिनि थाखाय न'आव थालांनाय बिमा बिफाफोरनि थाखाय जोबोद मोनसे हेफाजाब जागोन दा बेनिखायनो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखायबो जोङो एकदम गोबां माने जोङो जरदारै जों ओंखारगासिनो दं